मोसा ओंखारदों। उदालगुरि आरो दरं जिल्लानि सिमायाव थानाय भगतपारानि खाख्लासुबा गामि साखाथियाव थानाय थियाजाराव दिनै बेलासिनि 3:30 रिंगासोआव उदालगुरि आरो दरं जिल्लानि सिमायाव थानाय थियाजार निज श्यामाबारि गामिनि फोथाराव मासे मोसा हरखाबै नुनानै गामिनि रायजो राजाया गिखांनाय सोमजियो। आबादथिलियाव खामानि मावबाय थानाय खाख्लासुबा गामिनि सासे रनजित दैमारि मुंनि सुबुंखौ अरनो नाजादोंमोन। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव गामिनि रायजो राजाफोरा मा फोरमायदों मिन्थिना लानि। खुलुमबाय। बे समाव रिपाब्लिक खौरांनिफ्राय आङो दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भगतपारा हालामनि खाख्लासुबा मुंनि मोनसे गामियाव आरो बे गामियावहाय दिनै हरखाबै मोनसे जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायखौनो खौरां मोननानै आङो बे जाथाय जानाय जायगासिम सफैबाय दायो। बे समावहाय आं बिथांमोननि गामिनि मा जाथाय जादोंमोन आं बे जाथायखौ बिथांमोननि गामिनिफ्राय मिथिनो थाखाय नाजागोन। बे समावहाय आंनि लोगोआव दङ सोरांसा बर'। बिथाङाहाय गासैबो जाथायखौ जोंनि सिगाङाव फोरमायगोन। थ' बिथांनिफ्राय आं मिथिनो लुबैबाय नोंथाङा जाथायनि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायगोन? खुलुमबाय। जाथायनि सोमोन्दै बुंनो नागिरनाय बेनो जादों कि जों खोनादोंमोन साफा सानैनिफ्राय खोनादोंबा दा मा जादों जों मोसा फैदों होननायमोना जोंबो बारा गोसोआव माबा लायाखैमोन, गोसोआव बिसास खालामाखैमोन। बेनिफ्राय जों नायफैनाय मोना। ओमफ्राय सासे आंनिनो माने दादाय जानाय बिथाङा माने माइ सरना दंबाय थायोमोन। बेनिफ्राय फारसेथिं जोंबो फैबाय थादोंमोन नालाय नायनो होननानै मोसा फैदों होननायमोना नुफेरा एफा गोबावनि उनाव मारै फैखो। बेनिफ्राय नायफैनो मोनबाय दसेनि उनावनो जों खाथै मोनाहां जाबानो ओमफ्राय दादाय जानायखौ रनजित दैमारिखौ माने मोसाया हरखाबैनो माने जेरबावहै बारज्रोमनानै अरबायबो आरो बिनिफ्राय फारसेथिं गोदनाथिंबो अरनो नागिरदोंमोन, नाथाय अरनो हायासै। बिनिफ्राय आखायावहै बिनि मोसानि हाथाया नांनानै ओमफ्राय थै ओंखारबाय थादों आरो गिथावथाव माने गुथु गदों। बेनिफ्राय बुंनाय मोना थै ओंखारबाय थादोंमोन आरो बिनि थाखायनो जोंनि मथेबा आरो बेफोर जानाय जाथायखौ नुनानै गिनानै जों दरं पुलिसनि आरो बिनिफ्राय जोंनि BTDनि पुलिस आरो बिनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनि उदालगुरिनि बिसोरखौ लिंहरदोंमोन। नाथाय बिथांमोना फैबाय। नाथाय आरो जाहाय जोंनि बे गामि खर'नि नालाय बियो नन BTD गोलैयो, हायाखै। जाथाय नन BTD गोलैयो। बेनिफ्राय गामिया जाबाय निशामाबारि बे जायगानि मुङा। बेनिफ्राय जों दरंनि फरेस्टारखौ लिंहरदोंमोन, नाथाय बिथांमोना दाबो सफैनो हायाखै। जों 3:30आवसोहाय लिंहरदोंमोन, खबर हरनाय जादोंमोन। बेनिफ्राय बिथांमोना दाबो फैनो हायाखै। 5:50 जालायबाय दाबो बिथांमोना दाबो फैयाखै आरो मानोना जाथाय जानाय जायगाया मेन माने जा मोसा ओंखारदों होननानै दायो खोनादों। बे मा समाव जानायमोन? बे समा जादों बिदिनो आरो 3:10 जादों आरो बिनिफ्राय जाथाय जानाय लोगो लोगोनो दसे उनावहाय फन हरदोंमोन, मानसिबो बुरजा जादोंमोन। बेनो आरो बेनिफ्राय जों सानदों दा मारै हायो बे जायगानिफ्राय मारै हायो होखारनो हाथों होननानै फरेस्टारनाव हमना हरनो होननानै बेखौ सानदों आरो जों। दा होमबा जेनेबा फरेस्टारनि बिथांमोना सफैयाखै। दा बे समावहाय रायजो राजाफोरा मा सानदों जेनेबा? रायजो खोमसिबो जाबाय, हरबो जाबाय, दा गामिनि मानसिफोराबो बांसिनानो गिनाय दं। मानोना गावनि गरसा जिउखौ लानानै गावनि गथ' गथाय दं, मोसौ मैसो बायदिसिना बोरमा, गावनि आबाद मावनाय जायगा दं। जेनेबा आलु गायदों, सोरबा बेसर फोदों, फुङावनो फैनांगौ माने गावनि आबादखौ नायनो थाखाय। माने बेबायदि गिथाव जाथायखौ नुनानै गासिबो दुखु नांदों। मारै हायो माने बे जाथायखौ माने फोजोबस्रांनांगौ। बेनि थाखाय नोंथांमोननिसिम गुरैयाव खावलायहरबाय। सरकारखौ मा बुंनो? सरकारखौ बुंनो थाङोबा माने बिथांमोना जेबो बेनि थाखाय थिरांथा गैया, बेबस्था लायाखै। मानोना बेबायसा सरकार थाबाय थाबाबो आरो बेबायसा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि थाबाबो माने बिदि जाथाय जायोबा आरो बिसोरनि जेबो गोनांथि गैया जोंनि फारसे सानोबा। बिदिबा जों गावनो माबा मोनसे खस्थ' बा राहा लानानै बेबस्था लानानै होखारनांसिगोन। थ' बे समाव बिथाङा जोंनो फोरमायबाय। आरोबाव बे समावहाय
जोंनि खाथियाव दंफैयो कलाइगाव बा BTAD-नि बिट अफिसनि बिथां अफिसार जोंनि खाथियाव दङ जों बिथांनिफ्राय बे समावहाय सुंद'यैब्लाबो मिथिनो थाखाय नाजागोन सार আপুনি আজি এইটো ঘটনাৰ বিষয়ে কি ক'ব এতিয়া এইটো আমি সন্ধিয়া সময়তে গম পালোঁ আমাৰ এলেকা বুলি খবৰ দিছে আমি আহিলোঁ কালাইগাঁও বিট আহি গম পালোঁ আমাৰ কালাইগাঁও থানাও আহিছে আহি গম পালোঁ যে এইটো দৰং ডিষ্ট্ৰিক্ট পৰে এতিয়া আমি দৰং ডিষ্ট্ৰিক্টক খবৰ দিছোঁ তাৰমানে এইটো কিবা ঘাইল হ'লে বা কিবা ঘটনা ঘটিলে এইটো দৰং ডিষ্ট্ৰিক্ট ৰেছপনচিবল হ'ব তাৰপিছত এতিয়া দৰং ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা ডিপাৰ্টমেণ্টৰ ফালৰ পৰা আহি পোৱা নাই নেকি আহি আছে মানে আহি আছে নিশ্চয় তাৰমানে তেওঁলোকক খবৰ দিয়াত দেৰি হ'ল আমিহে খবৰ দিলোঁ আহি ৰাইজে খবৰ দিয়া নাই তথাপিও মানে এতিয়ালৈকে আহি পোৱা নাই আহি পোৱা নহয় তেওঁলোকে খবৰ পোৱা নাছিল আমিয়ে খবৰ দিলোঁ আহি পেলাই এইটো ভাবি আছে মানে BTAD এলেকা বুলি কিন্তু একচুৱেলি এইটো BTAD এলেকা নহয় এইটো দৰং ডিষ্ট্ৰিক্ট আৰু আপোনালোকেতো এতিয়া বাঘটো দেখা পোৱা নাই চাগে দেখা পোৱা নাই দেখা পোৱা নাই হয় এতিয়া গাঁৱৰ ৰাইজক কি কৈছে গাঁৱৰ ৰাইজক আমি কৈছোঁ এতিয়া সন্ধিয়াটো আমাৰ উপায় নাই এইটোতো দেখা পোৱা নাযাব এতিয়া আৰু বিচাৰি গ'লে কাৰোবাক ঘাইল কৰি দিব পাৰে সেইকাৰণে ৰাইজৰ ছেফটিৰ কাৰণে আপোনালোকে কি ক'ব মানে আমি কৈছোঁ অলপ বাৰু পিছুৱাই থাকক কিজানি ওলাই বাঘটো আমিও আছোঁৱেই আমি BTAD এলেকাৰ হ'লেও আছোঁ ছেফটিৰ কাৰণে ছেফটিৰ কাৰণে নিশ্চয় এইখিনি জনাবৰ বাবে ধন্যবাদ হয় ধন্যবাদ থেংক ইউ